जाय समाव ड्राग्सनि बायनाय फाननाय जाखोमानायखौ लानानै सरकारजों लोगोसे गोबां माहारियारि आफादफोराबो गोख्रोङैनो हाबा मावगासिनो दं अब्लाबो सिरि-सिरियै गोबां ड्राग्स जाखोमानाय आरो ड्राग्सनि फालांगि खालामनाया जोबनानै थाङाखै जेराव गोबां उन्दै गथ'फोरानो बेनि शिकार जानो गोनां जादों एबा ड्राग्सनि खबाव गोग्लैनांदों गोबाङानो आयेन बादियैबो साजा होजाबाय आरो गोबाङा जोबथेसालियावबो साजा मोननांनानै दं फेग्रा मुवा ड्राग्सफोरखौ आथिखालाव सहरजों लोगोसे गामि ओनसोलफोरावबो सिरि-सिरियै गोबां बाहायखोमानाय एबा फानखोमानायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो रुपहि सामु हाथाय गामियाव सानै फेग्रा मुवा ड्राग्स फानग्रा आखाइजों आखाइ हमनो हादों आरो बेखौ पुलिसा नङा गामिनि माखासे गुनगोनां रायजो राजाफ्रासो हमदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हालामनि सामु हाथाय गामियाव थांनाय हरनि 8 रिंगासोआव सानै ड्राग्सनि फालांगि खालामग्राखौ गामिनि रायजो राजाफ्रा हमदों हमजानाय सानै ड्राग्सनि फालांगि खालामग्रा दुथांफोरनि मुंखौ थारामिया आली आरो रन्जन आली होनानै मिथिहोदों हमजानाय सानै ड्राग्सनि फालांगि खालामग्रा दुथांफोरखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा हमनानै सालबारि पुलिस बिफाननो गथायनाय जायो আপনার লগত তো খালি আর গুণ আছে খালি মারি ওকে তাকি মারি কারি বিলা এইগুলা কি আপনার লগত মার হইছে আমি মানি লবা লাগবে চলো চলো মানি লবা লাগবে দাদা হ্যালো এই লো খাই ইলা লো লো ও দাদা ওই লো তুলো তুলো হাতর লো হাতর লো লাগো মাসি খবর না উঠু উঠু আর উপর লো লো করে উঠু উঠু উঠি আসো উঠ মা রবো উঠি আসো না উড়ে উঠ মাল করা আছে উঠি তো আমার তো মাল নাই নাজুং রে ভাই ওই মা কত নাজুং রে ভাই কত পুলিশ আমি আমার ভাই আছে আমি করতে আছে ভাই আছে বহুত টাইম হল আমার মানুষ একজন আজি মরম মরম হইয়ার কারণে সগত জোয়ার রাতেও ধরছে 3 জন ওই কি মানা কি মানা কি মানা কি করব না আমি এখন নাম্বার এখন নাম্বার তাহলে মজা আমি আলোচনা করি আমি ঠিক করি ওই আসে नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेंस रेलवे स्टेट इंश्योरेंस एएओ एडीओ असिस्टेंटजों लोगोसे स्टेट लेवल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं
आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360